Hello guys, welcome to my YouTube channel Sanggita Rani Brahmo. बयखौबो बरायबाय आंनि चेनेलाव। आं दिनै थांगासिनो दङ कुमारिकाटायाव बेयाव मम' आरो चावमिन जानो ओरैनो आरो ओमफ्राय बाजारबो खालायनो दङ एसे बाजारखौ खाथियावनो खालामगोन ओमफ्राय बिनि उनावसो कुमारिकाटायाव थांगोन स' नायबाय थादो आंनि भिडिअखौ। आरो नैबे जाबाय बे जामगुरि सक होनो बेखिनियाव बेयावनो बाजारखौ खामग्रोना लानोसै जोङो नङाबा कुमारिकाटायाव थांनानै फैबा थांखांनानै जुदि फैयो उनाव बाजारखौ मोननाय नङाबो जानो हानाय स' बाजारखौ खामग्रोना लानोसै। जोंना बाजार खालामनाया जाबाय बेयाव भिडिअ बानायासै आङो थाब थाब बाजार खालायदो मानोना मोनागोन ना कुमारिकाटायावबो थांनो गोसो आङो भिडिअ बानायासै बिदिनो बाजार खामखांबाय जोङो दा थांगासिनो दङ कुमारिकाटायाव। जों बाजार खालामना फैबाय जोंनि बाजारा मनायाव जागा थोआसै नैबे पानिलावखौ आखायावनो बिदि लानो गोनां जादों उपाय गैया आरो बिदिनो खस्थ' मस्थ' लानांसिगोन। नै कुमारिकाटा मोनफैबायानो जोङो फैनायावनो खोमसि जाबोबाय एसे गोजानानो एसे बे हटेलावनो जानोसै बेयाव मम' मोनो बाट बियो भेज मम'सो मोनो बेयाव सुपबो होआ भेज मम'खौनो जानोसै ओमफ्राय चिकेन चावमिन जालांगोन चावमिन एसे गरम मोननायनि आमुल कुल लोंबाय पानिलावखौबो सियाराव दोनलाय दाङा गाजा मम'आ फैबाय नै होफैबाय मम'आ बेनो भेज मम' बेयाव सुप गैया थेवबो गोथाव आरो जानो मोजाङानो हामा नङा स' आं जानाय स्टार्ट खालामनोसै नायबाय थादो भिडिअखौ। जाखांबाय स' नै एबार होफैबाय चावमिन चिकेन चावमिन बेखौबो जानोसै जाखांनानै नै थांनोसै जोंहा मोनाखाबाय एकदम 8टा साराय 8टा जाखाबाय टाइम नायाखै थांनोसै बिदिब्ला न'आव। फ्रेन्ड्स दिनैनि व्लग भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जानोसै खोमसि जाबाय लामायावबो लाइट साइट बारा गैखालिया मोखांखौबो मोजाङै नुलिया स' आंनि भिडिअखौ नायना जुदि मोजां नांदो लाइक मोनसे आरो कमेन्ट खालामदो बाव आरो जुदि गोदानबा साबस्क्राइब
So next video logo मोनसिगोन. Bye bye.